प्रधानमंत्री आवास योजना गामियारि बिथांखिनि गेजेरजों सरकारि न' लुनायनि थाखाय गनायथि बिलाइ एबा सेंक्शन लेटारखौ आसामनि गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो PMAY-G नि सरकारि न' सेंक्शन लेटारखौ राननाय बायदियै तामुलपुर जिल्लायावबो PMAY-G नि बे सेंक्शन लेटारखौ दिनै राननानै होदों। तामुलपुर बियाबनि MLA जले दैमारी आरो तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीनि नुजाथिनायाव सा 1196 मुलाम्फागिरिफोरनो बे सेंक्शन लेटारखौ राननाय जायो। हाबाफारियाव तामुलपुर बियाबनि MLA जले दैमारीया बाहागो लानानै बुंथियो दि जोंनि सरकार फैनायनि उनाव सरकारि न' मोननो गोनां साफ्रोमबो सुबुंफोरा फारियै मोनलांगोन। जायफोरा आइडि गैया बिसोरनि थाखाय गोदान सरकारि न'नि सार्भे जिअ'-टेगिं खालामनाया दिनैनिफ्राय जागायबाय। ASLRM नि मावथि चेयारमेन आरो भाइस चेयारमेनआ बे गोदान न'नि सार्भे खालामनायाव थाफागोन होनना फोरमायथियो MLA जले दैमारीया। दिनै PMAY प्रधानमंत्री आवास योजनानि थाखाय जायफोर सेलेक्टेड जाबाय बिसोरनो जों दिनैहाय रिकमेन्डेशन लेटार मोनसे रानदों, जायनि गेजेरजों बिथांमोननि फाइनेन्सआ दिनै नङाबा गाबोन फार्स्ट किस्तिया फार्स्ट इनस्टलमेन्टआ हाबगोन। दा बे मोनसे फार्स्ट प्रग्राम। दा बे प्रग्रामनि गेजेरजों तामुलपुराव फार्स्टनि थाखाय 1100निख्रुइबो बांसिन बेनिफिसियारिफोरनि एकाउन्टआव दिनै गाबोननि गेजेराव फैसा हाबगोन, जाहाथे बिसोर गावनि सिमांनि जाय न' लुनो होननानै सानगासिनो दङ। दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो साफ्रोमबो जि मोननांगौ सुबुं, बै सुबुंफोरनो दिनै न' होनायनि जि हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ। आरो आं गासैबो रायजो राजाफोरनो दिनै खावलायनो लुबैदों, जायफोरा आइडि गैया बिथांमोननि आइडिखौ जों दिनै बानायनायनि थाखाय प्रक्रिया आरम्भ खालामबाय। जिअ'-टेगिं सोलिगोन गाबोन समफोरनिफ्राय। दा जोङो गोबां SRLM नि केडारफोरखौ बे हाबाफारिनि थाखाय दायित्व होनाय जादों आरो जोंनि चेयारमेन भाइस चेयारमेन बिथांमोना बेवहाय थाफागोन। जे जोङो जायफोरानोखि मोननांगौ सुबुं जिअ'-टेगिं आइडि गैया बिथांमोनखौ दिनै सार्भे सोलिगासिनो दङ। दा बेखायनो आं गासैबो तामुलपुरनि MLA हिसाबै तामुलपुरनि रायजो राजाफोरखौ नैबे जानो गोनां सार्भेआव बाहागो लानो थाखाय आं खावलायदों। लोगोसेनो थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदालु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।